होबाय दा बिपिएफआव होमबालाय गुबुन मानसियानो गैलिया गुबुन मानसिया दिनै बिपिएफआव माने लिडार जानानै खामानि मावनानैथ' मा लाबथ' दं फालाय गाबोन देरहालाङोब्ला बोरैबा जुदि देरहाफ्लांबाय बायोब्ला मन्थ्रिनि खोथा होनोबा बे गावनि फेमिलि बाथ्रायानो फैगोन बे अबभियासलि दा बेनिखायनो बेबायदिखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय सिनायनानै लादों जे नखरारि राजनितिजों बाखि माखासेखौ मा खालामनो सानदों बे बाथ्राया फैदों आरोबाव बिनि सायावनो आब' प्रमिला रानी ब्रह्म जों बयनिबो अनजाथाव जों बयबो रेसपेक्ट खालामो गाज्रिनिख्रुइ गाज्रि थासारियावबो हाग्रामा महिलारि बिथांजों थाफादोंमोन लोगोआव मदद खालामदोंमोन नङा होमबा सुंथादोंमोन बे बिथांखौबो दिनैहाय केन्डिडेट होनो हायैया बे मोनसे जोबोद इनाय जादों होननानै जों सानो जिहेतु केम्पेनिं खालामनो थांनायाव गारियावबो बेथ' एसे जोंनि समाजाव दिनैनि थारिखआव साननो गोनां बाथ्रा जाहैबाय नङा होमबा गुबुन फारसेजों नायनो थाङोबा जोङो बहाबा केम्पेन खालामनो थां बा माबा थां बेयाव जोंहा दिनैनि थारिखआव रावबो माने अपेनाव नोङो थांलिया खुलायाव नोङो बेबायदि खिनाय बाज'नाय खालामलिया बयनावबो माबा नङा माबा बेबायदि नोङो वाशरुमफोर दङ फायखानाफोर दङ दा बेबो जुदि बाहायजाथाव जालाबा बे मोनसे साननो गोनां जायो दिनै रायजोफ्रा नोजोर होदों दिनैनो दानो केन्डिडेट जानायावनो बेबायदि लेभेलाव जुदि लांखादोंबा गावखौनो बे थाखोनि दोनखादोंबा गाबोन देरहाखांनानै मा खालामगोन बे बाथ्राफ्रा सरसा जासोलायदों बे आंनि बाथ्रा नङा बे साधारन मानसिफोरनि बाथ्रा ससियेल मिडियाजों गोसारनाय बाथ्रा आरो जि बेखौ लांफादों होननायाथ' नंगौआनोखा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों मोन्थिदों बे प्रुफ जाखानायखा दा बेनिखायनो बे एसे साननो गोनां आरो बेनि हयथ' उल्था फिथाइ निस्सय थाहैगोन जोङो गासै मोन 15 समस्ति बिटिआरनि सिङाव होदों आरो बायजोआव 3 होदों गासै 18 जों नायदों गासैबो समस्तिखौ नायजोबनानै जे खमसे खम जोङो नैबे बिटिआरनि सिङाव 12 समस्तिनि खम जों मोननो नाङा 12थायाव जों देरहागोन आरो बायजोनि जे 3 बे 3 समस्तियासो जोबोद मोजां जानानै दङ बेनिखायनो इन टटेल जोङो 15 सिमखौ जों मोनथारनांगौ नैबे समाव सानदि इउपिपिएलआ कन्टेस्टआवबो इउपिपिएलआ जेनगोन आं देरहागोन होननानै बिथाङा खौरां बिजोङाव फोसावदों मा मेसेज होलांगोन सार बेयाव नों नाय बर' मानसिफ्रा होनायनि बाथ्रा गैखाया बिनिफ्राय मुसलमान जि भटार्स बिसिनि भटखौबो मोनगोन होननानै दा सानखा दिनै बिथांमोना नायदों जे काउन्सिलाव मोननैल' राजनिति हान्जा दं बेयाव आइदार बिपिएफ अर इउपिपिएल बे मोननैनि गेजेरावनो भटआ थांगोन दा थाङोबा दिनै बिपिएफआ हाग्रामा महिलारिया बुंना लाखादों जे दा बिपिएफ गैलिया एनडिए आरो सरकारखौबो एनडिए हिसाबैनो दाबाय दा बेखायनो बे मुस्लिम जनगोष्ठीनि भटआ निस्सयकै बिपिएफजों थांखानाय नङा आरोबाव माखासे जाथिफोर दङ जेरै राजबंशी होन नैबाव आदिबासि हयथ' जोबोद खम दङ दा आदिबासि सान्थालिफ्रा दिनै बिजेपि बा बिजेपिनि एलायन्सआव भट होनो नागिराखै दा बे गासैखौबो अंकखौ नायोबा बिथां रायजल दलनि बिजाथिया जि बाथ्रा बुंदों बियो अंकआव बोरै खालामदों आं मिन्थिया खिन्थु जोंनि अंकआव जाय अंकआ बयजोंबो एक्सेप्टेड बे अंकआव खिन्थु गोरोबनाय नुवाखै बे मालाबाबो देरहाया फैला जेबो गैया जोंनि बिजाथि जोंस्रां ब्रह्मआनो देरहागोन रोखा जाबाय सार एकदम रोखा